गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। आं दुलुरानि ब्रह्म। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ डिमाकुसियाव बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों डिमाकुसिनि बारग' एनडिएबिफोरनि सोद्रोमाफोरा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ सोंखारिना खुद्रिसारनाय हाबाफारि लानायफोरखौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया थांनाय 19 अक्ट'बर खालि बारग' एनडिएबिफोरा 4 लाख रांनि थाखायसो संग्राम खालामदों होननानै बुंनाय बाथ्रानि सायाव गोबां बारग' एनडिएबिफोरानो खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बिब्दिनो मैयाबो अदालगुरिनि बारग' एनडिएबिफोरा गबिन्द बसुमतारीनि सायाव खुद्रिसारनानै मुसुखा सावनाय आरो एमएलए बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। बेफोरबायदि थासारिखौ एबा बिटिआरनि लेङाइ मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द बसुमतारीखौ सोंखारिना खुद्रिसारनाय हाबाफारि लानायनि सायाव डिमाकुसि बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा दिनै गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गबिन्द बसुमतारीनि बुंनाय ओंथिया 4 लाखनि नङामोन होननानैबो बुंथियो। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला गबिन्द बसुमतारी बिथाङा गोबां ओंथिनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदोंमोन, नाथाय बेखौ लानानै गोबाङानो बुजि मोनाखै आरो सोंखारिलायनायसो जादों होननानै बिथांमोना बुंथियो। आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना बुंथिबावनाय बायदिब्ला बेबायदि खालामालासिनो जयै सावरायलायना खोथाफोरखौ बुजिलायनो हायोमोन होननानैबो बिथांमोना बुंथिबावो। बेनि अनगायैबो बिथांमोना बुंबावोदि इयुनाव जाहाथे बेबायदि सोंखारिलायनाय खालामालासिनो जयै सावरायलायना सिगां फारसे आवगायबोयोब्ला मोजां जायो होननानैबो बुंबावो बारग' एनडिएबिनि दैदेनगिरि डि रिन्दाव बिथाङा। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। दिनै गसाइगाव सहरनि खाथियाव थानाय निलायजार गामियाव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल दोलोआ मोनसे फोसावदिं मेल खुंफुंदों। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो दि बिटिआर ओनसोलाव गोबां समफोराव हारियारि दाङाबाजिनि थाखाय रायजो राजाफोरा गोबां खैफोदाव गोग्लैनांदों। सोरहाबा न'-बां, हा-हु आरो गोबां सुबुंफोरा जिउबो खोमानो गोनां जाबोदों। बेनिखायनो बेबायदि खहा जानांनाय रायजो राजाफोरनो बिटिआर सरकारा आसाम सरकारजों सावरायलायनानै फिन बिटिआर ओनसोलाव थांना थानायनि राहा खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंथियो। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला गसाइगाव सहरनि साखाथियाव थानाय निलायजरा गामिनि रायजो राजाफोरनो गंसे देहा फाहामसालि आरो रैखाथिनि थाखाय पुलिसनि मावखुलिखौ बानायना होगोन होननानै बिथाङा रोखायै बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय दुर्गा फुजानि समाव बांलादेशआव मोनसे हिंसायारि जाथाय जानानै थांदोंमोन आरो बे हिंसायारि जाथायाव सा 7 सुबुङा थैनांनो गोनां जादोंमोन। बेजों लोगोसेनो सा 60 सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि दुर्गा फुजा मण्डपआव गांसे खरान मोननायनि उनाव बे हिंसायारि गाग्लोबनाय जाथाया जादोंमोन आरो बे गाग्लोबनाय जाथायनि उनाव जाथायनि सायाव बांलादेश पुलिसा संदाननाय खामानिखौ मावदोंमोन। बिनि उनाव दायो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बांलादेश पुलिसा संदाननायनि उनाव गुबै जाथाया सोराङाव फैनो हाबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला इकबाल हुसेन मुंनि सासे सुबुङा दुर्गा फुजानि मण्डपआव मोनथिखा हसिखा खरानखौ दोनदोंमोन। नाथाय गुबुन फारसेथिं नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला इकबाल हुसेना सासे मेलेमारि बेराम गोनांमोन। बिनि गेजेरावनो बांलादेश पुलिसा थांनाय बृहस्पतिबार खालि हराव इकबाल हुसेनखौ हमनो हायो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। राजनितिकखौ लानानै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बुंनाय बाथ्रानि सायाव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा राकेश ब्रह्मखौ सोंखारिदों आरो बेखौ लानानै राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फिननाय महरै होयोदि आं राजनितिकखौ गावनि थाखाय खालामनो फैयाखै। आं जानला मोनला बाथ्रा बुंग्रा मानसि नङा। आं सैथो बाथ्राखौसो बुङो। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिनानै होयो। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि राजखान्थियारि फोथाराव थानानै रायजो राजानि जेंना जेंसिफोरखौ फोसाबनो थाखायसो आं फैदों आरो गावनि मावनांगौ बिबान समाव जेसेबां हायो रायजोफोरनि जेंनाखौ फोजोबगोन होननानैबो बिथाङा बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगावनि जायख्लं एसि क्लाबनि बानजायनायाव थांनाय 3 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय थामथि रुंसारि कमलेश्वर बसुमतारी आरो सारुबाला बसुमतारीनि गोसोखांथियाव ट्रफि जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय आरो बे बादायलायनायनि जोबथा एबा फाइनालखौ गसाइगावनि ग्लबेल क्लाब आरो दालुवाबारि गेवलां क्लाबनि गेजेराव बादायलायनाया जादोंमोन आरो बे बादायलायनायाव दालुवाबारि गेवलां क्लाबा गसाइगावनि ग्लबेल एफसि क्लाबखौ 1 गल सोनानै फेजेननो हायो आरो बे बोसोरनि बादायलायनायाव चेम्पियन बिमुंखौ आवग्रिनो हायो।
गुबुन फारसेथिं चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय आरो जोबथा सानखालि फाइनाल बादायलायनायखौ जिथि दुवार आरो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हान्जानि गेजेराव बादायलायनाया जायो आरो बे बादायलायनायाव बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 1 गलनि फारागथियाव देरहानो हानानै बे बोसोरनि गथ'साफोरनि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनायनि चेम्पियन बिमुंखौ आवग्रिनो हायो आरो देरहासार जानो हानानै बेंटल दख'रा एबसुनि हान्जाया चेम्पियन ट्रफिजों लोगोसे नोगोद 20,000 रां बान्थाखौ मोननो हायो। दानिया आरोबाव फैबावदो रायजोआव मुवा बेसादनि बेसेना सानफा एफा बारानिफ्राय बारा जागासिनो थानायखौ नोजोर होनानै 29 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय कंग्रेसनि मावखुलियाव मैया फुंनि 11 रिंगानिफ्राय 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव कंग्रेस दोलोनि एमएलए रकिबुल हुसेन रिपुन बरा बिथांमोनजों लोगोसे आसाम रायजो कंग्रेस दोलोनि बुंथिगिरि गर्जन बसुमतारी आरो 29 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि कंग्रेस दोलोनि बिजाथि जुएल टुडु आरो कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बिजेपि सरकारनि बेरेखायै बायदि बायदि स्लगान होनानै हस्रिखावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो एबा रैखाथि होनो थाखाय मिरु सरकारा हादोरनि नोगोरारिफोरनो बेसेन नाङै कभिड भेक्सिन होनाया सोलिगासिनो दङ आरो बे समाव खौरां मोननो हानाय बायदिब्ला मिरु सरकारा हादोरनि नोगोरारिफोरनो बेसेन नाङै कभिड भेक्सिन होनाया दासिमाव 100 कौटि आबुं जाबाय होननानै मिन्थिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि हादोराव थानाय 18 बोसोर बैसोनि गोजौनि गासै थाखोनि नोगोरारिफोरनोनो बेसेन नाङाजासे कभिड भेक्सिन होदों मिरु सरकारा। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो गुवाहाटी नोगोरमानि दिरेनपारायाव सिखाव खावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय बाक्सानि 2 सिखावखौ हमनो हादों। मोनथिनो मोननायाव मैया बृहस्पतिबारखालि बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खख्लाबारि गामियाव हरनि समाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सिखावखौ सिमला पुलिसनि हेफाजाबाव हमनो हादों। हमजानाय 2 सिखावखौ अमरज्योति सरनिया आरो जमिन बर' होननानै मिन्थिनो हानाय जादों। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय 2 सिखावा मोनसे समनि बारग' एनडिएफबिनिबो सोद्रोमामोन। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव सिखाव खावनायजों सोमोन्दो थानाय 2 सिखावखौ गुवाहाटी नोगोरनि पुलिसफोरा मैयानो हरनि समाव गुवाहाटीसिम लानानै थांबाय होनना मिन्थिनो हानाय जादों। दानिया जोबथि खौराङाव फैबावदो फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दिनै गसाइगाव एसएस कमप्लेक्सआव गसाइगाव सहरनि ई-रिक्सा सालायग्रा कमिटिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुंदों बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकारा। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा उखिल मोसाहारि अरुकुमार दे बिथांमोनजों लोगोसे गोबां ई-रिक्सा सालायग्राफोरा बाहागो लाफैदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुकुमार दे बिथाङा बुंथियो दि 29 नं गसाइगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिनो गसाइगाव सहरनि गासैबो ई-रिक्सा सालायग्राफोरा मदद होगोन एबा भटखौ होगोन होननानै बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिबावो दि बिटिआर सरकाराबो गासैबो ई-रिक्सा सालायग्राफोरनि थाखाय दानफ्रोमबो बेसेन नाङै देहा नायबिजिरनायनि राहा खालामना होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।